खुलुमबाय लोगोफोर, डियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। एबसुआ बड' सोलोंथाइनि दाबिखौ लानानै सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुखौ लोगो हमदों। बङाइगावआव PMAYG नि सिङाव 1339 मुलाम्फा मोनगिरिफोरनो न' गनायथि लाइजाम रानदों। NMMS आनजाद 2025 आ 13 दिसेम्बराव खुंफुंजागोन। एशियान गेम्सनि जाफुंसारनायनि थाखाय आसामनि सानस्रिगिरिखौ मान बाउनाय। गिबि मन्थ्रिया बुहुम काप देरहागिरि क्रिकेटार सिमु दासनो सोरखारि साख्रि आरो 10 लाख रां होदों। सेन्सास 2027 आ मबाइल एप्स आरो वेब पर्टेलजों आबुङै डिजिटेल जागोन। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। एबसुआ बड' सोलोंथाइनि दाबिखौ लानानै सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुखौ लोगो हमदों। सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ मैया गोजौ आरो फरायसालि सोलोंथाइ बिफान आरो दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि बिबानगिरिफोरजों बड' मिडियाम सोलोंथाइजों सोमोन्दो गोनां आयदानि सायाव सावरायनो गोनां सावरायमेल खुंफुङो। बे मेलनि गेजेरजों एबसुआ गोबां गोनां दाबिफोरखौ गथायदों। बेफोरनि गेजेराव दं बड' बिजोंनि फरायसालि आरो फरायसालिमाफोरखौ ओनसोलारि खालामनाय, फोरोंनाय आरो फोरोंनाय नङै मासिफोरखौ सोरजिनाय आरो थिसननाय आरो बड' बिजोंनि फरायसालिनि थाखाय जर'खा टेट खालामनाय। बिथांमोनहा फसंथानफोराव बर' बिफानफोरखौ गोख्रों खालामनाय, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिखौ बांसिन हेफाजाब होनाय आरो गुबुन गुबुन सोरखारि थिसनथाइ आनजादफोराव बर' रावखौ सोफादेरनो खावलायो। बे सावरायनाया ओनसोलाव बड' बिजोंनि सोलोंथाइखौ जौगाहोनाय आरो गोख्रों खालामनायनि फारसे मोनसे गोनांथार आगान होननानै सानजायो। नैथि खौराङाव दङ। बङाइगावआव PMAYG नि सिङाव 1339 मुलाम्फा मोनगिरिफोरनो न' गनायथि लाइजाम रानदों। गामियारि न'नि थाखाय मोनसे गेदेर जौगाखां बिथिङाव बङाइगावनि थाबथारि जौगाखां ब्लकनि 1339 नखरफोरा गाहाय मन्थ्रि आवास बिथांखि ग्रामीण PMAYG नि सिङाव गनायथि बिलाइ मोननो हादों। बे राननाय हाबाफारिखौ सरभग बिधान सभा बियाबनि सिङाव थानाय मोन 12 पन्चायतफोराव खुंफुंनाय जायो आरो समाज सिबियारि उज्जल कान्ति रयआ बेखेवनानै होयो। जिल्ला परिषदनि मावफुं मावख'गिरि, ब्लक जौगाखां मावख'गिरि, पन्चायत सोद्रोमा आरो गुबुन हारिनि दैदेनगिरिफोरा बाहागो लानानै सुबुं थुबुरमायाव बाहागो लानानै गामियारि नखरफोरनि थाखाय रैखाथि गोनां थाग्रा न'नि गोनांथिनि सायाव नोजोर होयो। बे ओनसोलारि रल आउटआ बावैसो सिगां PMAYG नि सिङाव रायजोनाङै नारसिननायनि उनाव जादों, जायनि गेजेरजों ओनसोलनि रोजा रोजा मुलाम्फा मोनगिरिफोरा न'नि गनायथि लाइजाम मोननो हादों। सामलायगिरिफोरा मुलाम्फा मोनग्राफोर आरो समाजनि सोद्रोमाफोरखौ हेफाजाब होनो खावलायो, जाहाथे न'फोरखौ लुफुंनाय आरो जगायनाया मोजाङै आरो थि समाव सोलिनो हायो। थामथि खौराङाव दङ। NMMS आनजाद 2025 आ 13 दिसेम्बराव खुंफुंजागोन। थाखो 8 नि फरायसाफोरनि थाखाय नेशनेल मिन्स काम मेरिट स्कलारशिप NMMS परीक्षा 2025 आ हादोरनाङैनो 13 दिसेम्बर 2025 आव खुंफुंजागोन। बे बोसोराव गासै जिल्लाफोरनि सा 16,126 फरायसाफोरा आनजाद होगोन। सोंथि बिलाइफोरा मोनबा रावफोराव मोनगोन। असमिया, इंराजि, बर', बेंगलि आरो हिन्दीआव। फरायसाफोरा गावसोरनि एडमिट कार्डफोरखौ स्क्रिनआव होनाय अफिसियेल वेबसाइटनिफ्राय डाउनल'ड खालामनो हागोन। ब्रैथि खौराङाव दङ। एशियान गेम्सनि जाफुंसारनायनि थाखाय आसामनि सानस्रिगिरिखौ मान बाउनाय। आसामनि तीरथंखा पेगुखौ बावैसो सिगां बहरीनआव जानाय इयुथ एशियान गेम्सआव बिथांनि मुंख'जाथाव दिन्थिफुंनायनि थाखाय हादोरसा सरकारा गनायथि होदों। मन्थ्रि रनज पेगुआ ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायो दि मानगोनां गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव सरकारा तीरथंखा पेगुनो 5 लाख रां बान्था होदों।
लाइमोन सानस्रिगिरिया गेलेनायाव 200 मिटार बाटारफ्लाइ बादायलायनायाव सिलभार मेडेल देरहानो थाखाय नोगोद रां बान्था मोननो हायो। मन्त्रि फेगु बिथाङा जनता भवनाव गोग्गानानै तीर्थंकानो चेक गथायना होयो। बाथि खौराङाव दङ गिबि मन्थ्रिया बुहुम काप देरहागिरि क्रिकेटार सिमु दासनो सोरखारि साख्रि आरो 10 लाख रां होदों। भारतनि गिबि खेब आइजो मेगन नुयै T20 बुहुम काप देरहागिरि हानजानि हाथरखि सिमु दासनो आसामनि रायजो सोरखारा मोनसे गिदिर बान्था फोसावदों। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया सिमु दासनो सोरखारि साख्रि जासिदों आरो बिथांनो 10 लाख रांनि चेक होदों। आबुङै मेगन नुयै जोनोम मोननाय सिमु दासआ गोबां जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदों, जेरै अरायथा न' गैयालासे देरनाय, रांखान्थियारि दिदोमथि गैयै थासारिजों मोगा-मोगि जानांनाय आरो न'आव सासे फंबायखौ जोथोन लानाय, जाय गुबुन बेंगुरा। मेगन नुयै एथलीटफोरनि थाखाय आफादफोरजों लोगोसे गावनि गोब्राब नाजानाय आरो फोरोंथायनि थाखाय बिथाङा हादोरारि आइजो मेगन नुयै क्रिकेट हानजायाव गावनि जायगाखौ मोननो हादों आरो भारतखौ बुहुमनां बान्था देरहाहोनायाव मदद खालामदों। सोरखारनि मददखौ गेलेमु सोफादेरनायनि मोनसे जारिमिनारि इसारा महरै नायनाय जादों। द'थि खौराङाव दङ सेन्सास 2027आ मबाइल एप्स आरो वेब पर्टेलजों आबुङै डिजिटेल जागोन। भारतनि सुबुं सानखो 2027आ मबाइल एप्स आरो मोनसे वेब पर्टेल बाहायनानै आबुङै डिजिटेल जागोन। 2027 मायथाइनि सुबुं सानखोखौ आबुङै डिजिटेल राहाजों मावफुंगोन होनना सोरखारा मिथिहोयो। नखर मन्थ्रि बिथाङा बुङो दि मावख'गिरिफोरा डाटा बुथुमनो थाखाय मबाइल एपफोरखौ बाहायगोन आरो नखरफोराबो वेब पर्टेलनि गेजेरजों गावनो गावनि खारिथिखौ गथायनो हानायनि खाबु थागोन। न'नि फारिलाइनि गिबि खोन्दोआ एप्रिल 2026 निफ्राय जागायगोन। बेनि उनाव 1 मार्च 2027 निफ्राय सुबुं अनजिमा साननाया जागोन। डिजिटेल खान्थिया गेबेंथिखौ जौगाहोनाय, डाटा प्रसेसिंखौ गोख्रै खालामनो आरो गुबुन गुबुन रावफोराव बाहागो लानायखौ गोरलै खालामनो थाखाय महर होनाय जादों। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। गोजोन्थों।